बेबायदि जानांगौ नङा होमबा नाथाय जोंनि बर'नि माखासे आइजोफोरा बाब मा बुंनो माइथ' माइ गायनो रोंखाया आसरित नाथाय बे आइजोखौ नाय माबायदि साना फाजा फानदों बे गरम बोथोरनि समाव बे गोलोम बोथोरनि समाव। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोनथाम टपिकनि सायाव बा साथाम मानसिनि सायाव खोथा सावरायगोन जाहैबाय बि बयसआ गावनि बे दिनै होनो लागा जायबा बे सावथुनखौ होला होननानै दहाय फुङाव भिडिअ खालामनानै बुंदों। बिथाङा दिनै बे भिडिअखौ होनो नागिरदोंमोन नाथाय माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय माखासे भिडिअ एडिटफोराव प्रब्लेम जादों खोमा बेनिखायनो बिथाङा बे भिडिअखौ होनो हायासै आरोना दिनै थाबैनो होनो नाजागोन होननानै बुंदों बिथाङा। नाथाय माब्लानि समाव बे भिडिअखौ लाबोगोन बेखौ रोखायै डेट बा कालारखौ जायाखै। लोगोसे दं जोंनिया फुजि बसुमतारी जायबा जोंनि बर' हारिनि मुंदांखा फावखुंग्रि बा फाव खालामग्रा एक्ट्रिस। बिथाङा दिनै गथ' जोनोम होदों आरो बिथांनि गथ'आनो जाहैबाय हिन्जावसा गथ' आरो बिथाङा बे बाथ्राखौ गावनि वाट्सएपनि गेजेराव फोरमायदों। माखासे स्क्रिनशटखौ आं नोंथांमोननो देखायगोन आं नायनि जुदि मबाइलाव नुवाबाथाय नोंथांमोननो माखासे नैबे स्क्रिनशट होगोन नैबे साइडआव नायबानो जाबाय। बिथाङा लिरदों गोबां हेपि होननानै बुंदों लोगोसे बिथाङा गावनि गथ'खौ हिन्जावसा गथ' होननानै बुंदों लोगोसे नार्सफोरनिबो फट' होदों लोगोसे गाव मेडिकेलाव थानाय सावगारिबो होदों फट' सावगारि एखे बेबायदि सावगारि होदों। बिथांनि थाखाय जोङो गाहाम हामलायनाय जासिहरो जोंनि बे चेनेलनिफ्राय जाहाथे बिथांनि संसारा मोजाङैनो मोजां मोनजाथों मोजाङै मोजां जालांथों बिसि फिसाय गथ' गथाय गासिबो आरामसे संसार जालांनो हाथों बेखौनो जोङो जोंनि बे इउटुब चेनेलनिफ्राय आब' फुजिनिसिम बा बिथांनिसिम हामलायनाय बावहरनाय जाबाय। लोगोसे जोंनियाव दङ गोबां सावरायलायगा बाथ्रा दंबावो लोगोफोर। नैबे आइजोफोरा जोंनि बर' समाजनि आइजोफोरा गाव गावनि खामानिखौ गारनानै गुबुन हौवा लाना खारो बा गुबुन हौवाजों लाना खारजायो गोबां लासिं सिंनि बाथ्रा इयो नङा होमबा लोगोफोर। गिबियाव नोंथांमोना बे आइजोखौ नायबानो जाबाय। बे आइजोनि माखासे भिडिअआ समाज बिजोंनि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ। बे आइजोआ गोबां खस्थ' खालामनानै गावनि गथ' गथाय फिसा फिसौखौ फोरोंगासिनो दङ साना फाजा फाननानै। नोंथांमोना माखासे भिडिअखौ नायबानो जाबाय। भिडिअखौ नायग्रोनि बेनि उनाव जोङो टपिकखौ बेखेवगोन। बेसेबां खामायो होनदों सानसेयाव? बहानि नोंलाय? जोंना रामदेव बेनोखा गामिया गोजाननि नङा। मोजां दे मोजां। नों बे खामानिखौ मावनानै एसेबो उसुबिदा मोनाखै दा? संसार जानायाव मानो उसुबिदा मोनो? बयबो मोनसे नङा मोनसे बिजनेस मावना जायाबाथ' ओरैनो मोनजायाना। औ दा नोङो बिदि मावनायनि सायाव नोंनि फिसाया नोंखौ आफुथि खालामाखै? मानो खालायनो हौवा हिनजाव मिलायनानै मावनायखौलाय। दे हौवाबो मावो आंबो मावो। मोजां दे मोजां। औ दे नुबायना लोगोफोर जोंनि बर' आइजो बिथाङा जोबोर खस्थ' खालामनानै बे सान्दुं गोसानि गेजेराव लामा थेला बायदि गारिखौ लानानै नारथिंबायनानै साना भाजा फानदों बा बुट फानदों मटर फानदों बेखौ साना भाजानो होनो। बेखौ बर'आव बार' भाजाबो होनो खोमा माखासेफोरा बार' भाजा होनो नाथाय जोंनिखिया साना भाजा होनो आरो बुट होनो मिक्सार होनो। ओमफ्राय बे आइजोआ गोबां खस्थ' खालामदों दै नाथाय जोंनि माखासे बर' आइजोफोरा बेबायदि खस्थ' खालामनायखौथ' बादो माइबो गायबावा नङा होमबा लोगोफोर। लोगोसे माइ गाया बिदि खस्थ' खालामा गुबुन सेंग्राफोरजों खारफालांनाय सोरबा हौवा गोनांफोरजों खारफालांनाय बायदि मा होनबावनो आरोना लोगोफोर बुंनो थाखाय राव गैया। बेबायदि आइजोफोरा मा जानानै जोनोम जायो? हाबा गथ' सानै दङ गथ' साथाम दङ सोरबा बिजामादै दङ सोरबा बिहामजो दंबावो बेबायदि आइजोआनो खारबावलायो। आसरित ओरैबायदि आसरित साननो गोनां दुखुनांथाव लाजनांथाव नङा होमबा लोगोफोर। एफाग्राब मा होनबावनो बेबायदि जोंनि बर' आइजोफोरखौ मा होनबावनो। जोंनि बर' समाजावल' नङा गुबुन हारिफोरावबो जायो नाथाय जोंनि बे नर्थ इस्टआव बांसिन जायो आरोना बेबायदि जाथाया। गुबुन रायजोफोराव बांद्राय जाया नाथाय जोंनि बे सा सानजा भारतनि जेरै मेघालया मणिपुर मिज'राम जोंनि आसामाव बांसिन जायो आरो आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव बांसिन जायो। गोबां दुखुनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा। लोगोफोर माखासे भिडिअफोरा बेनोमोन बा माखासे खौरांफोरा बेनोमोन। बि बयसनि खौरां होबाय फुजि बसुमतारी बिथांनि खौरां होबाय आरो जोंनि बर' हारिनि माखासे सोमजिबाय थानाय आइजोफोरनि खौरांखौ आं होबाय। अब्ला नोंथांमोना मा बुंनो सानो? आइजोफोरनि सायाव मा बुंनो सानो? बेबायदि खस्थ' खालामनाया मोजां जादों जायाखै आरो लोगोसे जोंनि बर' आइजोफोरा खारबाय थानाय मायदि बेखौ खनसे खोन्थाहरबानो जाबाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव। आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो माखासे सुबुंफोरा भिडिअखौ नायजोबालासिनो जानला मेनला भिडिअफोराव कमेन्ट हरो बेबायदिखौ बन्द' खालामनांगौ। बे मोनसे लाजिनांथाव आरो सोंखारजाथाव
बेबायदि कमेन्ट हरगोन गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो नङा होमबा माबायदि फाखा बुङो माबायदि राव बुङो आसरित अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि